दिनै 27 फेब्रुवारि 2025 खालार बे बिस्तिबार खालि दिनै बे गोजोन सानजौफु समाव गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 93 बोसोरारि जथुम्मानि जा जोंना मार्च दाननि 19 आरो 20 मार्च खालाराव जानो गोनां बे खुंगा 9थि आरो 3 बोसोरारि जथुम्मानि जोंनि नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव जानो गोनां बे जथुम्मानि गाहाय खुन्थिया बे नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालि बे गोथार थानसालिनि लांगोनायाव दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो आरो दिनैनिफ्राय जा गोथार खामानि बा बोराइ बाथौ सिबिनायनि जा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गिदिर थांखि बेनिनो जोंहा गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा सारा मुलुगाव थानाय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजोंनो स्रें स्रेङै समान समानै हाबा मावलांगासिनो दङ आरो बेनिनो बिदिन्थि महरै गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा फैगौ जा मार्च दाननि 19 आरो 20 मार्च खालाराव साननैनि मेहेरगोनां जोबोद गाजा गोमजायै खुंगा 9थि 3 बोसोरारि जथुम्माखौ नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बे गोथार थानसालिनि लांगोनायावनो खुंनो थांगासिनो दं आरो बे हाबाफारिनि गासै हाबाफारिया जाहाथे मोजां मोजाङै जाफुङो आफा इसोर अबंलावरिया बर सारस्रि हरो बेखौ जोङो मिजिं थिगोन आरो दिनैनि जा गाहाय खुन्थिया हाबाफारि बे हाबाफारियाव आंजों लोगोसे दंफायो दुलाराय बाथौ गौथुम गलाघाट जिल्ला कमिटिनि मानगोनां आफादगिरि प्रकाश बसुमतारी गाहाय नेहाथारि बिष्णु बसुमतारी जोंना बारग' आफादगिरि जुगाराम बसुमतारीखौ लाफानानै गोबां दैदेनगिरि बिथांमोना जों दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव मदद हेफाजाब होदों आरो दिनैनिफ्राय जोंहा जा फैगौ मार्च दाननि 19 आरो 20 खालाराव जानो गोनां जा गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 9थि 3 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि जा गोनां हाबा बा खामानि सायनासालि लुफुंनायनिफ्राय हमनानै गोबां खामानिफोरखौ दिनैनिफ्राय जागायजेननाय जासिगोन आरो बेनिफ्रायनो दिनैनि गोथार जा हाबा जोंनि गाहाय खुन्थिया गायसननाय बे गोथार गाहाय खुन्थिया गायसननाय थिलिनिफ्राय जोङो खावलायगोन जे जोंनि बे हाबाफारियाव गलाघाट जिल्लानि खना खनला थानाय जोंहा बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन जे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौ आरो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन जा जोंनि गेदेमा आलासि बिथांमोननि जा बेसेन गोसा बिबुंथि बेफोरखौ जोङो खोनासंनानै जोंनि मिन्थियै माखासे खोथाफोरखौ बाथौनि सोमोन्दै बा जोंनि संसार जानाय बेलायाव जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोबां खोथाफोरखौ गेदेमा आलासि बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो मोनगोन बेनिखायनो जा खनला खनला थानाय जोङो गलाघाट जिल्लानि गासै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोङो बे हाबाफारियाव फैनो थाखाय दिनैनि जा खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायगोन आरो जा जोंनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि बे समाव जोङो मोजाङै मावफुंलांनो हाबाय।